सावरायनायखौ लोगोसे आरो जुम बेखेवना होनो थाखाय नोंथांखौ खावलायनो सानदों। गोजोनथों बिथांनिसिम लोगोसे दिनै हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय। बाथौ गौथुमनि बे मावखुलियाव उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि सावरायमेल आरो बे सावरायमेलनि मेन गुबै उद्देश्य बे जाहैबाय जोंहा गुन गोनां बाथौसा लाइमोन दैदेनगिरि सोरजिनाय। आफादगिरि रजत दैमारि बिथांखौ गावनि सिनायथि लोगोसे दिनै हाबाफारिखौ सावरायनो थाखाय बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय। बाथौसा थान्दै नोंथांमोन लोगोसे खैराबे बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगेदेर बिबानगिरि नोंथांमोन हाबाफारि गाहाय सावरायगिरि महरै जों बिथांखौ हांख्राय लाबोदों। बिथाङानो जाबाय उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि मानगेदेर उदालगुरि जिल्ला उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारि गेवलां जांगिला जितेश मसाहारि बिथांखौ जों गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों। लोगोसे बिथाङानो जाबाय दिनैनि हाबाफारियावनो जों सावरायगिरि महरै लानायजों लोगोसे सासे बुंथिगिरि आलासिखौ जों हाबाफारिजों सरजाब लानाय जादों। बिथाङानो जाबाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि मानगेदेर आफादगिरि बिथांखौबो जों दिनैनि हाबाफारियाव लेंहरना लाबोदों। बिथाङानो जाबाय रजेन बर' दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बुंथिगिरि लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मिन्थिगा बसुमतारी बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों। जोंनि मान बावनायखौ आजावनो बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय। बाथौ गौथुम माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां दिपाली मसाहारि आब' बिथाङाबो जोंजों दङ। बिथांखौबो जों बरायनो सानबाय। बिथांखौ जों गांसे आर'नाइजों मान बावनो सानदों। गोजोननाय थामजिथि बोसोरसालिया जथुमा जोंहा बरसला बेयाव जादोंमोन। बे समाव नुजाथि फैनो हानाय उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बे धोरोमनिसो बे आर्टिकेलखौ आं लिरबोदोंमोन, नाथाय बेखौ आं गोसो गैला। सोर मा बाथ्रा बुंनाय 500 years सिगांनि बाथ्रा एसे नायना फैनो हागौमोन। आंनिनो आर्टिकेला आं बावना थाबाय। सोर बे धोरोमनिसो जायखिजाया जोङो मोनसे बुस्थु सिरियास जानांगोन। जों बाथौसा सोरजिनाय होनना बुङो दैदेनगिरि गुन गोनां दैदेनगिरि। दा गुन गोनां दैदेनगिरि जोंनियाव दासिमबो गोबां संगठनखौ नांगोन। दा नैबे बाथौ गौथुम दैदेन साहित्य सभा आबसु बर'फ्रा जुदि बे बुहुमाव आसामफोर बायदियाव सार्भाइभ खालामनांगौबा जुजिनांगौबा जोङो धोरोमजों मोनसे स्पेसियेल जुजियाबा जोङो जौगानो हानाय नङा। जेनेबा आबसुआ गोबां प्रग्राम लायो, साहित्य सभाया गोबां प्रग्राम लायो, नाथाय जों बे प्रग्रामा जोंनि थाखाय साबसिन नङा। जों बांसिन हायो धोरोमनि गेजेरजों। आरो जोंनि मेन्टेलिटिया मा, जोंनि उद्देश्यआ मा, बाथौ गौथुमनि टारगेटआ मा, जों बेखौ बुहुमाव बाथौ धोरोमखौ फोसावनो लुबैदों ना बर' हिसाबै जोङो उदालगुरि जिल्लानि गाहाय आलासि बिथां आरो लोगोसे
alai maha आनसलिक दावबायनानै दिनै थामथि खेब फैयै थामथि खेब बे खैराबारि बियाबनि गोथार बाथौसालिनि बे न'ब्लाङाव दिनैनि सावरायमेलखौ दैदेननो हानाय सिबिनां आफादगिरि बिथां जाबाय मंगलबार सान थोंनो सानसे गाहाम जों सावरायनो खाबु मोनबाय आथिखालाव बे एक्चुअली जोंनि सानजा भारतआव जेमानखिनि डिस्ट्रिक्ट दङ बेवहाय कन्टिनिउअस मंगलबार आरो बिनि बादैबो धोरोम सावरायनाय मेलफोरा जाबाय थायो आरो साफ्रोम दैदेनगिरिखौ लानानै मोजाङै क'अपारेटिभ बयजोंबो हेफाजाब होलायलायनानै जोङो मा खालामनांगोन जोंनि बे आफादखौ रुजुरुमु दैदेनलांनांगोन आरो बेबायदि जुदि जोङो बे दैदेनगिरिफोरखौ जुदि गंसे साइकेल साखाजों रिजायोब्ला गंसे साइकेल साखायाव हमना ला 24टा स्पक थायो नङा दा बे 24टा स्पकआ जुदि गासैबो टाइट थायोब्ला स्ट्रं थायोब्ला बे साखाया बिराद रिङा बिराद ताग्रा आरो जेसेबां माल थिखाङोब्लाबो बे माब्लाबाबो मा जाया ताल जाया बियो खारगोन खि खारगोन बजाय लानानै खारलांबाय थागोन बियो आरो जुदि बे 24 दाल स्पकआ जुदि बबेबा मोनसे मोननै मोनथामा लुज जानानै थायोबा माराम जानाय थायोब्ला बे साइकेला इसे खारनानै लाखै लाखै बियो मा जालांगोन ताल जालांगोन जोबथारनायाव मा जागोन बियो साइकेलानो खारनाय नङा 25 जन 30 जन जेमानानो थायाथों मानो नोंथांमोना गासैबो टाइट जागोन क'अपारेटिभनि खामानि माव हेफाजाब होलाय दहाय सार बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों लाइमोन बा बाथौ आफादावनो जोंहा फाइनेन्सियेल प्रब्लेमा बिराद गिदिर प्रब्लेमखा नाथायबो बे आफादाव खामानि मावनायाव धर्मनि खामानि मावनायाव फैसा गैयाब्लाबो खामानिया खिन्थु बिराद बरिया जालांखायो मात्र नों सेक्रिफाइस खालामनो हानांगौ बेनि थाखाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्रायनो लेङाइ आफादगिरि माइनार रितु दैमारि बिथांखौ बे समाव सुंद' समनि गेजेराव साबायखर बावनाय एबा मोनसे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लास्ट खोन्दो हिसाबै सियाव नैबे खैराबारि जाबाय रायजोआव थांखिया जोंहा बेनो देग्लाय 2023 आवनो बे जोंनि तामसा जोबो 24 आव जानुवारिनि मेक्सिमाम माबायावनो 28-29 जोंनि एनुवेल कनफारेन्सआ जानो हागौ थिग बेखायनो जोंनो खोब दैदेनगिरि सुबुंनि खोब गोनांथि जायो दिनै उदालगुरि जिल्लायावल' नङा उदालगुरि जिल्लाखौ गारनानै एसे गुबुन डिस्ट्रिक्टखौ जुदि सानहरोब्ला गोबां दैदेनगिरिनि आंखाल नोंथांमोना नुनो मोनदों एसे उदालगुरिनि अनगायै गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौ एसे टाच खालामोब्ला दैदेनगिरिनि अभाब बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनो